सुङे बेले जों नताय माने बेले मूर्ति पूजा माने बेले जों ब्राह्मण न माने बेले जिनि असायनो माने तब राथाव तब नि खिग्रु गसे जिनि बरफ नि लांमा बुसे जुंनाय बेले असाय र जिनि सेमा सामानि जे तब न आइसुक बुसे रमय राथाव सेमा नाय काकाय आबनि मांगलाय बायाबो सेमा जाव जेरु फ्रे रमजागनाय तब हंगा आबो जेबो सेमा जाया आंबो असायनिबो बुसाबले आंबो बारुआं फाइजाबले लास्ट आनि बाबू असायंगै बयदा गिउंखा आंखे ख्रिस्टानुं फाइ गासिजुले कारण बरफनि चलार पथे बरफ थांनायनि लामायाव जे लामा नुगो अ लामा तुइनु थांगो इंगा आबनि बागैनो आं सुवाब नंनाय माइ खामजानाय कालिदो पुजिनाय रामकृष्ण आश्रम तरनाय बरफ ताबो आं सुवाब माइ खाम नुग्लिया गोबां मा आं बार्डे नंजाखा 133 कोटी देव देवी हिंकाय तालुका बजाहाय नंजाक जावो आं तान बगे हिंकाय आनि बखावो काथे चिकोन से हामदाक मा हिंकाय ओबनो माने हिंकाय माने नान जरा करे चिन्ह के बेलाय सरि हामिया kan sekal juma maru thomnai rok boni rok sangrama noksma rimang sum bigra rasuka wabni bagai no bigra rasukmani bagai no sum last hungkai ani ma babu khai boide gingka ega angkai kristan phaika aboni bagai no sini bisingo mungsa beda bed kuri jong bujilai no amti प्रत्येक परिवार जों थांखाखाय जाव